মানো মুখ্যমন্ত্রী বিধানসভাनि নেতা লিডার जोंनि मानो तामखें मान थानचांनि मानो थानचां थांके माननाय जों दिनै सिनि ट्राइबेल वेलफेयारनि मिनिस्टार बरम गोनां बिकास देबबर्मन आं अमनजनि थेका कयनानि मुचुंगो जों दिनै एडिसि हाबां जों जदि अमाके गरिया तैयार खालायनाय प्रत्येकटा साब जुन जुन खालायमानो हंके नों स्टेटनि मिनिस्टार हिसाबै नों मनि बागै उदक नाय मेनजेदा जों ननो नुगो नों इट थाङैनाय थुरुक सरबाय कला कुलि खालायनाय बावनि उत्सव अंगीकार नों मानयो जों आबोनो हिंसा नांगिया नों दे दंगदे खालायदे याबा नों निन दफानि बागै मा खालायनाय निनि दफानि बागै मा खालायनाय नों हनै मानो आं सुदु तिपरासानि मिनिस्टारा मिनिस्टार जोंबो गसियो नों जत निनि मिनिस्टार आइबानो नों निन दफानो पुलिया नायनानै नांगौ निन दफानो नों सिनान नांगौ सिनि कालचानो जों रमन्यार गेखे केबो नारक माया निनि खेताव मुसुक माइचाय तंखा बुइचाय तंखे बुइननो साइसमिक रेवने निन खेताव माइचाय तंखा केबो थांगै रेगै गेलाक हे मालिक नो थांगै माइ चामां चामां फानो तुकुमां फानो थांगै मारगैनाय तांगै निनि माइनो रक्षा खालायनायनि बागै निनि खेतलनि माइनो रक्षा खालायनायनि बागै सेई तदरुपनो सिनि अदफानि जत्त कालचार मोटाय आताय चताय जत्तनो नारंगनानि बागै केबो शिलंनि बरक केबो मेघालयनि बरक मिजोरामनि बरक ननो साइसमिक माननो ननो रगै रफायगलाक यासागै रफायगलाक आबोनि बागै जों सिनि न जोंनो मानारगनाय अमकायसा मुतो नारगथाय खाजानि ताखौ तै बुखुक सं